हलिनि थाखाय चेकिं खालामनो जानो हागौ। मानि थाखाय लागायदों मिथिला। लोगोफोर दायो आङो मोनफैबाय आरोना, ओमफ्राय मबाइलखौबो लाबोबाय आङो। आब'नाथ' फैसा गैथ'वा नालाय, ओंखायनो आंनि जिखौ होथ'नानै बायथ'बाय आरो। ओमफ्राय आलासिबो दंफैयो, आब'मोन दंफैयो सिखारदाङानि। नैलाय मबाइला सेसलै आं खानाय सिननानै होननासो फैदोंमोन लोगोफोर। हलिनि गैया, लोमजानानै हलिबो गेलेहैनो मोनाखै, फागुवाबो फुनलायहैनो मोनाखै मानसिफोरजों। दा नै आमफिया माने माबा गोदै गोबाब ओंख्रि संदों दिनै। मा ओंख्रि होनना बुङोथाय बेखौ? खारलांबावबायसो मानसिया ओइ नेमाथिंबा। बा आं दा टाउनाव थांगासिनो लोगोफोर। बेनिफ्राय जोंनाथ' मैयानिफ्राय हलि जाबाय नालाय, आबिर फुननाय खेला गेलेयो मानसिफ्रा। दाथ' टाउनाबो बन्द' नामाथाय, बन्द' नङा होनना बुंदोंमोन। आङो खानाय सिनजानो थांनो नागिरदों आरोना, लोमजागासिनो दाखालिनिफ्रायनो। लोमजाब्लाबो उफाय गैया, न'नि खामानिखौ मावनांगासिनो। माने गगा मोननानैनो बारा जागासिनो आरोना। मुलिबो जाबाय, बारा हामजोबाखै, एसे दंबावो। बांद्राय गोसाबो लोमजायाखै, माने गगा मोननानै लोमजानाय आरो खब बसिनाय। दा टाउनाव थांगासिनो दं आं। रावबो हलि फुनाबानो जाबायलै आंखौ। हलि फुनबाथाय सेस। हलिथ' गेलेखागोन, दिनै हलिनि दिन नालाय। टाउना खुला होननायखाय आं दा थांनो नागिरदों। फैसाबो लायनांगौ दङ टाउनाव। बेनिफ्राय आब'आ मबाइल बायनो हरदों नालाय, मबाइलबो बायहैखानोसै आङो। मबाइल गोदान बायनो नागिरदों आरोना, सेमसां मबाइल। दा दखानासो खुलिदों ना खुलियाखैथाय। आं फनबो हरनाय जाबावासैसो, बावबावबाय फन हरनो। बिटिआरआव नै लामाफ्रा जाजोब्बाय, नायदो लोगोफोर। जों गामियावबो, जों गामिनि लामाखौबो नायदो, बिराद डेभेलप जाबाय आरोना। फाइ फाइ नै हाद्रिखौनो जानांलायबावलासो जों गामियाबो। दा सोर सोरनि गामियाव बिदि हाद्रि जानांला, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय। जों गामियाव ओरैबायदि सिल सिल जाबाय, सुइजारलेण्डफोर बायदि जाबाय आरोना। जों गामिया नायदो नोंथांमोना, ओरैबायदि बरिया जाबाय आरोना बिटिआर जानायनि उनाव। माबाया लामाफ्रा सुपार जाखाबाय। हाखौनो गालांलायबावलासो मालाबाथ'। अखा हाबाबो माने हाब्रुआनो जाबावासो। नोंथांमोना आंनि सिगांनि फुटेजफोरखौ, भिडिअफोरखौ नायबा मिथिगोन दैज्लाङाव माबायदि जायो। ओरैबायदि माने गाज्रि जायो आरोना लामाफ्रा। बेनो आरोना, डेभेलप जाबाय होननानै बुङो निउसफोराव। नायदो नोंथांमोना गामिनि लामाखौ माबायदि हालोदाव दङ। जोंसो मिथिगौ, रायजो राजाफ्रासो मिथिगौ बेसेबां खस्थ' मोनो थांलाय फैलाय। टाउनाव थांनाय, हस्पिटालफ्राव थांनाय, कलेजफ्राव थांनाय, बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। हौवानो दा बेनो आरोना लोगोफोर, बिस्थिबार हाथाय जाग्राया। उइकलि मार्केट, बिस्थिबाराव हप्तासेयाव खनसे जायो आरो हाथाया। हप्तायै जायो, प्रत्येक हप्तायावनो। गगा मोनगासिनो, एसे थाब थांनोसै, गोसा सालायनोसै दिनै एसे। ओइ लामायाव पुलिस थादों माथो, मानि थाखाय चेकिं खालामदोंथाय मिथिला। एमबिआइफोरसो दं नामाथाय, मिथिया आरोना लोगोफोर। चेकिं खालामदों, हलिनि थाखाय चेकिं खालामदों जानो हागौ। मानि थाखाय लागायदों मिथिला। माने गारि कागज देखायखांबाय दायो, ओमफ्राय थांसै आरोना टाउनाव आङो। टाउनाथ' दिनै बन्द' नङानो, लोगोआबो फन खालामहरदों। बेनिफ्राय खानाय सिनजानानै थांनोसै। गारि कागजखौ मालाबा लाबोफानो बावो। बुस्थुआ आंनाव
मानि बेगावनो थाखाबाय थायो आरोना गारि खागजआ बेनिफ्राय मालाबा बिदिनो फैसा बायदिसिना बरननायाव टेबोलाव बरननानै दोनफ्लाङोना एक्सुवेलि आं मबाइलावबो साफायनानै लाजोबखायो गारि खागजफोरखौ खिन्थु एसे लेट जाबाय आरो दायो न'आव बिहरनांबाय आङो ओमफ्राय दा नै थांगासिनो अयथासार हलि गेलेदों नै लोगोफोर नायदो नोंथांमोना मानसिफोरखौथ' रावखौबो सिनायला हनै फुरा हलि गेलेगासिनो आरोना फुरा खावला सिबला जाजोब्बाय हलि गेलेनाय मानसिफ्रा नायदो नोंथांमोना बिदि गेलेयो मानसिफोरखौनो सिनायला रावखौबो हलि गेलेनानै हेल' जाबाय जाबाय दोनद' हा आं दा नै पार्लाराव मोनफैबाय बेनिफ्राय गेलेनोसै माबानोसै आरोना खानाय सिनजानोसै हलि गेलेयाखै नोङो हलि गेलेयाखै हलि गेलेयाखै आदसा फुना आं फुनाथ' लोमजादों है हामालै नाय आयु आङो बेलेगावसो थांनो फैदों बेलेगावसो थांनो फैदोंथ' आङो नायदो आं खानाय सिनजागोरनि र' खानाय सिनजागोरनि आं हाबायावसो थांनो नागिरदों माबानि मुखन्दनि हौवासा दंमारगौ है सेस खालामबायना आंखौ नायलाय नायदो एकदम केमेरामेन लाखाबावो आरोना नोङो र' आं खानाय सिनजागोरनि थै आयौ नायजाला इसोरखौथ' अबेनि फाग्ला आं खानाय सिनजागोरनोलै र' खानाय सिनजागोरनि खानाय सिनजागोरनि हेलमेट खुब्रा एसेल' आइ नायदो